हेल' गाइस PBK ट्रेडिशनेल नोंथांमोन गासिखौबो बरायबाय। जों दिनै नै आंजों लोगो आरबि दं, ओमफ्राय उनाव आइक'जों टिभि दङ। जों दा आमथिसुवानि थाइजौ जानो थांगासिनो आरो टिभि उनावहाय। ओमफ्राय स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो ना मा होनो? लेट्स गो। गुफुर गुफुर गानदों मालाय सानैबो सिगाङाव थांग्रोबाय नै एभेन्जार गोदानजों हायालै इसोरो फाइनालि नै फैयै फैयै मोनथारनोसै टिभिनि गामिखौ। स' नोंथांमोन नायलांबाय थादो। फाइनालि फैयै फैयै नै मोनफैमारबाय। ओमफ्राय आं मोनफैयैनि सिगाङावनो बिसोर गासिखौबो जगार खालामना दोनखाजोबदोंमोन। ओमफ्राय मा होनो आंना लामायाबो गोजान नालाय फैनायावनो एसे लेट जाबोबाय। स' बिसोरो गासिखौबो जगार खालामना दोनखाजोबदोंमोन। माथ्र' आंना फैनानै जानायल' जाहैबाय आरो जेबो मावनो मोनासै नालाय। बैग्रि असम बैग्रिनि बेलेग दे जामानि जि ओमफ्राय मा जाम बेलाय नोंसोर नुफेरबायना सोरबा बिदि प्लाम नैबे जाम नै जोंना सारा थाइजौ खाजि लगायगासिनो दङ। नै जोंना सारा जानोबा नै आदैमोन गासिबो आंनि आदै मादै दे खिन्थु मा होगोन बेयाव संख्रि होलाबायनोसै ओइ रेड चिलि दङ बेफोरखौ होनोसै ना ओमफ्राय मा होनो कालारफोर होनोसै रंआथ' नांलाया इयाव नांलाया दंखायो एम्फौबो गैयाना बरिया नै जानो हागौमोन खिन्थु बोरै मोनजाबावगोन नोंसोरो कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय। थाइजौ कालारखौ मोजां नुवाखै आइकना नोंना कालारा मोजां नुवाखै नै आरो गाहायाव नुबावाखैमोन आं गाहायाव नै खथाला मा बुस्थु बेलाय जिरखाना दोनदों आंनो बरियानो। आं दासो मोनफैदों बुस्थुआ बिराद अननानै आंनो जिरना दोनजोबदों नालाय बेफोरखौबो हाननानै। नै जोंना सासे इउटुबारा बिथाङा चेनेल दङ मोनसे, मा मुं चेनेलनि मुङा? बड' ब्लेकमोन नामा? नोंना बड' ब्लेक आरो बिथांनाबो चेनेल दंखायो आरो दंनायालाय बे थाइजौ खाजि लेंग्रानिया। मा नाम नोंनि नामा चेनेलनि नामा? बिटिआर बड' जाम्पारसो आंना। बिटिआर बड' जाम्पारनो आं दा डिसक्रिपसनाव लिंक होना दोनगोन दे, नोंथांमोना थांनानै चेक आउट खालामहैबानो जाबाय। गैया आरो जोंना सासे इउटुबार दंबावो बिथांखौ दै लायनो थिनहरदों आं, फैगासिनो दङ। दै लाना फैबाय जोंना बिथाङाबो सासे इउटुबार। नोंथांना चेनेला मा नाम? बिथांनाबो चेनेल दङ। बिथां चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होना दोनगोन, नोंथांमोना नायनो इन्टारेस्टबा चेक आउट खालामहैबानो जाबाय। थाइजौ लेमनाया जायाखै नामा दाबो? जाबाय मा होनो सायाव फिथाइ दांगुआ गोजा नालाय दांगुआ गोजा नालाय लेमनो जानो लुबैनाया हामथारला, एकदमबारे खुदैयानो गजोब्बाय स्रा स्रानो। नै आं जेन'बा बे फिथाइखौ जानो रोङाखै आरोना, बोरै जायो बोरै जागोन बेखौ? बेगर दं ना मा दं सिङाव, ना बिगुरखौ गारो? जाबाय नै बोरै जायो दे नायनोसै आं। जाबाय कमेल बायदिसो नुयो माथो। बेगर दं सिङाव, बेगर बेखौ मा होनो आंथ' मिथिखाया जानायाव, खिन्थु आं एक्सपार्ट दै। नै फिथाइया बिराद हिटखा
बोरैबा नायबा लाब स्टाइलबो नुबावोसो जानाय नायसै थाफ्लि बायदिबो नुयोना थाफ्लि बायदिबो नुयो थाफ्लि बायदिबो नुलाय लाङो फिथाइखौ मा थाफ्लि नै बिथाङा जानायानो एसे गोफा गोखै सब जेनेबा मिक्स सब बुस्थुआनो दं बेयाव गोखाबो दं गोखैबो दं गोफाबो दं गोदैबो दं मोदोमलायोबो मोनथिगौ दा नै मोनथिखायो सोरनावबा जाय जायनाव दं खोन्था जानो थांगोन जों नै जोंना फागो रानखाबाय बिथाङा बर्थमान दासिमबो सिंगेलैनो दं सोरबा एप्लाइ खालामनो हागोन आरो एप्लाइनि थाखाय फर्म बननो होगासिनो आङो प्रम এই বুঝতে মনে নেল না দেখলাম না ঘুমনে কোকা শুনে না শুনা ঘুমে লাগাও Pindah itu? Buria Thaizo Margariga. Nai, rabon mau lana gada. Hai. Itu tuh mana? Dia ngkar kumen, nanen ba, ya sasi gusune dong benar na. Laji gusmani ini ye. Istri kan tadi masa. Ya se komplainer dadar na seklaji na kes dong kembali. Indah kayak ini bukan dia kayak nabi. Izlum konsen na ye. Wah, itu nasi ngera dia kon. Dengar ka gitu. Menkon boleh? Dia leh. Sana bara kon zero, golanggan boриба. Mình lên bên mặt ra này. Gue begal lah gue. Kayak mah. Kayak mah. Red chili. Capsicum होगासिनो थाइजौआ जोबस्लाबाखैनो नै आरो रैमालिखौ होलायबाय Nơi रैमालि आंना मोनसे जाबायानो होनैलाय नांलालै आंनो होनांला होनांला नुवाखै होनांला होनबाथाय होयो Iya. Raymali, this is Raymali. Kata pujuk nolai phagla. जानो लुबैना नोंसोरो Tunjuk cok. Cara kau. स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनाव थुनानै हो बाय बाय